खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। मानो होनबा आं नोंथांमोननि गेजेराव दायो बे भिडिअखौ जोबजासे नाय आरो नोंथांमोननि गेजेराव आङो बे मोनसे इम्परटेन्ट भिडिअ, बे मोनसे इम्परटेन्ट भिडिअ, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो नांगौ। मानो होनबा नोंथांमोननि गेजेराव आङो, माने नोंथांमोननि गेजेराव आङो ओरैबायदि मोनसे टपिक लाबोगोन, नोंथांमोना बे बाथ्राखौ नोंथांमोना दिनैसिमबो साननो हायाखै। माने बे बाथ्राखौसो आं बुंगोन नोंथांमोननि गेजेराव। नोंथांमोना गासैबो इउटुबार जानो गोसो, आं मिथियो। नोंथांमोनखौ गासैखौबो इउटुबार जानायनि आङो सिमांखौ आं जाफुंहोगोन। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामदो आरो आं नोंथांमोननि गेजेराव बिदिनो मोजां मोजां नलेज होबाय थागोन। नोंथांमोना बेबायदिनो आं नोंथांमोननि गेजेराव बिदिनो मोजां मोजां नलेज होबाय थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय अननानै, प्लिज जोबजासे नाय। बेनिफ्राय बुं नोंथांमोना, कमेन्ट हर आंनो माबायदि जादों, मोजां नंगौना नङा। जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामदो, जुदि मोजां मोनाखैबा डिसलाइक हो। आरो नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानो, बेखौनो खावलायो, नोंथांमोना गावजों गाव हेफाजाब खालामलाय। हेफाजाब खालामलायनि गेजेरजोंसो जौगायो मानसिया। आरो जों माने हेफाजाब खालामलायनायनि गेजेरजोंसो जोङो बर' हारिया गोथाङै थागोन आरो जौगालांगोन। जेरै गुबुन जाथिफ्रा गावजों गाव हेफाजाब खालामलायो, बिनि थाखायसो गुबुन जाथियाबो जौगालांदों आरो जोंनि बर' हारियाबो बेबायदिनो जौगालांगोन होननानै आसा थाबाय नोंथांमोननि गेजेराव। नोंथांमोना होमब्ला आं नोंथांमोननि गेजेराव आं बे मोनसे बाथ्राखौ बुंनो साननो नागिरदों। नोंथांमोना नुयोना नुवा? नोंथांमोना नुयोना नुवा? माबा मा होनोमोनलाय, बेलेगफोर चेनेल नायोना नोंसोरो? हिन्दीफोर जिखुनु जाया, नोंथांमोना चेनेल नायो नंगौ नङा? बिसिना साबस्क्राइबार बेसेबां? बिसिना साबस्क्राइबारा बेसेबां? 1 million, 2 million, 3 million, 4 million, 5 million, माने मथथे 500, माने 500नि गाहायावनो गैया बिसिना साबस्क्राइबारा। ओरैबायदि गिदिर गिदिर मिलियन, माने ओरैबायदि गिदिर गिदिर साबस्क्राइबार, ओरैबायदि। बेफोरनि गेजेराव नाय नोंथांमोना, जोंनि बर'नि गेजेराव 1 मिलियन साबस्क्राइबार गोनां इउटुबार आं दिनैसिम नुवाखै। दङ जानो हागौ, खिन्थु आं नुवाखै। बे मानि थाखाय जादों? जोंनि बर' जाथिया, जोंनि बर' हारिया 1 मिलियन, 2 मिलियन मानसि गैया नामा? दङ। नाया नामा? नायो। मानि थाखाय जों खौसेथि गैया? लाइक माबा नोङो साबस्क्राइब खालाम जोंनि बर' जाथिनि चेनेलखौनो, जायानो जियानो जा साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनायाव नोंनियाव फैसा थांगोन? थाङा। साबस्क्राइब खालामनो थाखाय नोंनो फैसा होनांगोन? होनाङा। लाइक खालामनो थाखाय नोंनो फैसा होनांगोन? होनाङा। होमबा नोंथांमोना बेबायदि मोनसेल' बटन थुनायखौ, साबस्क्राइब खालामनायखौ नोंथांमोना मानि थाखाय इसेबां गोरा मोनो? मानि थाखाय गोसोआव मा दोनो नोंथांमोना? नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो। नाय दानाय नोंथांमोननि गोसो, साबस्क्राइब खालाम लागै दा खालाम नोंथांमोननि गोसो। थेवबाबोथ' बर' जाथिनि थाखाय, बर' हारिनि थाखायथ' मोनसेथ' हेफाजाब खालामनो हायो। बेहाबो बेसेरा नोंनि नलेजखौ आंनो होगोन, आंनि नलेजखौ नोंनो होगोन। जों नलेजफोरखौ रानलायनानै लाब्लासो जोङो जौगालांगोन। मालाबाबो सासेनि नलेजजोंल' जौगाया मानसिया, गासैनिबो नलेज नांगौ जायो। बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानबाय, नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम, जाहाथे गासैबो गावजों गाव हेफाजाब खालामनो सोलोङो। आरो जोंहा माखासे फिल्म प्रडाक्सननि फिल्मफोर, फिल्म बनायो बिसोरो, फिल्म प्रडाक्सननि मानसिफोराबो जेनेबा बेबायदिनो बिसनाबो इउटुब एकाउन्ट दङ, इउटुबा एकाउन्टफोर दङ। बिसोरनि चेनेलखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो, साबस्क्राइब खालामना हो। आरो जेसां बर' मानसिनि चेनेल थाया मानो बर'नि ना, नोंथांमोना नायब्लानो साबस्क्राइब खालामना हो। जेबो थाङा नोंथांमोननि गेजेराव, साबस्क्राइब खालामनायाव नोंथांमोना फैसा थाङा, जेबो जाया। नोंथांमोना साबस्क्राइब खालामबा बे मोनसे बिराद गिदिर हेफाजाब जागोन। अननानै प्लिज खावलायबाय नोंथांमोननि गेजेराव। आरो बेबायदिनो मोजां मोजां भिडिअ, बेबायदिनो मोजां मोजां आङो नोंथांमोननो खोन्थागोन। अननानै गोरोन्थिफोर जाबायबा निमाहा होदो। आरो जुदि आंनि बुंनायखौ जुदि गोसोआव लाबाय आरो नायजोब्बाय होमबा नोंथांमोनखौ साबायखर। आरो नोंथांमोना बुजिबाय, निस्सय नोंथांमोना बुजिबाय। बिनि थाखायनो। आं नोंथांमोनखौ गाहायनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोनखौ कमेन्ट हरनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय। भिडिअआ माबायदि जादों आरो माबायदि खालामबा माबायदि जागोन, नोंथांमोना कमेन्ट हर, सोंहर नोंथांमोना, आं नोंथांमोननो रिप्लाय होगोन। आंहा दासिमबो साबस्क्राइबार बारा गैया, जेबो नङा, होमबाबो बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामनानै, लाइक शेयार खालामनानै नोंथांमोना प्लिज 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 आवगायहोदो, प्लिज बे भिडिअखौ आवगायहो। आरो गासै जोंनि बर' जेसेबांखि बर' जोंनि सुबुंफोर, बिथांमोननि गेजेराव नोंथांमोना शेयार खालामनानै बिथांमोननि गेजेराव गोसारहो, भाइरेल खालामना हो बे भिडिअखौ। होमब्ला नोंथांमोननि लाइफआ, गासैनाबो लाइफआ साक्सेस जागोन आरो नोंथांमोना गासिबो सासे सासे इउटुबार जानो गोसो, इउटुबार जानो हागोन। आरो नोंथांमोनाबो बेबायदिनो गाव गावनि नलेजफोरखौ गुबुनफोरनोबो राननानै होनो हागोन। अब्ला जोंनि हारियाबो जौगागोन, जोंनि हादराबो जौगागोन, गासिबो जौगागोन। बेस्ट लाक नोंथांमोननि गेजेराव, साबायखर थाबाय। होमबा आं भिडिअखौ एसेबांनो दोनथ'नोसै, गोजोन्थों।